लागाव मोनबायानो नै मासे लोगोफोर नायदो दे थिनदिखायहरब्रा फाग्लाफ्रा मोनमारोसो रायलाय सोदो इफोर सेस मेचिनाव होखांनाय गोजा आरोना ओइ नोरै लाइन दंजोबो ओइथिं बागानथिं बे बागानाबो आदैमोनानिखा ओमफ्राय बैहायबो दङ बिसिना बागाना माने सानैनि दं आरोना गुड मर्निं एभ्रिवान आं दायो दंफैयो माने न'नि लबार बागानाव आरोना बेनिफ्राय मोनायाव हाखांबाय जोङो लबारखौ हानानै मेचिनाव लाना थांबाय मोनायाव खोमसि नुनायखाय खेबासै आङो बेनिफ्राय दा आं नोंथांमोननो एसे मेचिननि नानाय बेनिफ्राय अराव दुमनाय लामनाय बेफोरखौ खिथानोसै आरोना जोंहा बांसिन स्क्रिप्टसो हानाय जादोंमोन बांसिनानो मेचिनाव फैनाय जायाखै मैयाबावै एसे बुरजा ओंखारदों नालाय बेनिखायनो मेचिनाव लांबाय आरो लोगोफोर आं दा लबार नाग्रा मेचिनाव मोनफैयो आरोना मेचिन दङ बेहाय जोंहा आदैमोननि आरोना जोंहानि न'आ जोंहा बायाखै मेचिनखौ जोंहाना बिफाङा खम नालाय बेनिफ्राय आं दा सिंथिं हाबलांबाय मेचिनखौ नोंथांमोननो देखायनोसै आङो खुसेर फेरेदग्रा बायदिसो मेचिना नैलाय नैबे जोंहानि आरोना बारा ओंखाराखै जोंना बिराद खम जाबायना बे माबा फेंफोनाया मैया हरावनो माबादोंमोन आं बेखौ लाना फैदों जों फंबायजों आंजों स्लिमाव होग्रोनांगौ नै बेखौ फिदिंबावनांसिगोनसो आं र' नैयाव फुरा दोनजोब्बाय आरोना बिस्रानि गोजा बियो बिराद बुरजा ओंखारखायो बिसिना लबार बागाना ओइयावनो दं ओमफ्राय नैबेयाव नोंथांमोना बस्था बायदि लामनाय नुदोंना नै जि बायदि बेफोरखौ सेस मेचिनाव होजोबनाय आरो नै बिदि प्लेन जाग्रोयो गोरलैद्राय ना नै बिदि होबाय नालाय एबार बेखौ आगर खालामगोन बस्था बायदि जाखायो हा रानबाथाय फिसासो जायो बियो एबार नैबेहाय बेयाव होखांनानै बेहाय होयो आरोना बे आगर बानायग्रा बे जि दानाय फारौ मेगन दावराइ मेगन होननाय बायदि लागाव आगर नुबाय नै बरियानो खनसेल' सोनांगौ दा नायदो लोगोफोर नै माने पनिर बानायनानै दोननाय बायदि नुयो आरो गाइखेर बायदि पनिरानो नाङा नै हाखानानै जानांगौल' नायदो नै आगर जाबाय आगर बानायबाय नै लोगोफोर आगर फार्स्टआव बै मेचिनाव सोग्रोनांगौ ओमफ्राय बेखौ सावबावनांगौसो नैलाय बेयाव प्लेन बानायो आरो प्लेन बानायनायनि उनाव आरो आगर बानायनांगौ खुसेर फेरेदग्राजोंनो एखेफ्राम मेचिना थिं होबानो खुसेर फेरेदनानै लोंजागोन बेहाय नोंथांमोननो देखायनि आं र' नैबेहाय बैहाय लामनाय नुदोंना नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोना नैबेहाय नै बस्था बायदि जि बायदि लामनानै दोनजोबदों बेफोर सेस मेचिनाव होखांनाय गोजा आरोना ओइ नोरै लाइन दंजोबो ओइथिं बागानथिं बे बागानाबो आदैमोनानिखा ओमफ्राय बैहायबो दङ बिसिना बागाना माने सानैनि दं आरोना बागाना खिन्थु बे साहा बागाना सासेनिल' टाउननि आरो ओमफ्राय बैबो मोनसे बिना बागाना ओमफ्राय बै आदै सासे गिदिरसिननि बै मोनसे लबार बागाना ओमफ्राय नै नायदो बे रानबाय नालाय बे राननायखौ अराव दुमबावनांगौ दुमबाथाय माने कालार जायो आरोना गल्डेन कालार जायो नोंथांमोननो देखायनि आङो नैबे दुमनाय दंजोबो बेहाय दुमो आरो उखुन्दैयाव नै लोगोफोर गेसजों दुमो आरोना गेसखौ हाफ्लंनानै माने बेहाय माबा होयो बन होनानै नै दुमगासिनो
नैलाय दुमबाय बेरे बासा बायदि दुमजोबो नै माने कालार जायो आरोना बियो साइनिं जायो नोंथांमोननो र' आं बाहेरायाव लांनानै मोनसे देखायगासिनो दङ बेहाय माने दुमखांबाथाय दाम मोनो आरो दुमखांनायखौ नैबे मेचिनाव होखांनानै अराव दुमखांजोबनाय आरोना नै लोगोफोर फानहरथ'वाखै नायदो सना कालार बायदि जायो आरोना नैबे ओमफ्राय आदै सासेनि होनदों नामाथाय माइनावगुरिनि बियो माइनावगुरि लागोरनि नै बियो आदै सतेन्द्रनि आरोना बियो ओमफ्राय नैबे आदै अनसायग्रानि नैबे बेखिनिया खै घन्टेलसो जागोनथाय मिथिथ'ला दा सुबासो मिथिसिगोन नोंथांमोननो र' मोनसे बाहेरायाव लांनानै देखायनि आं नायनो हागोन नोंथांमोना नै सना कालार जायो नै सान्दुङावबाथाय सना कालार नै सना कालार जायो आरोना सान्दुङावबा बिराद बरिया जोङो माने दुमबासो आरोना बेबो उखुन्दैयाव दुमनांगौ होमबासो बिदि कालार जायो बिदि कालार जानाया दामा बारानो आरोना बिदि रानहोजोबनांगौ बे मोनसेयाव 450 ग्राम बिदिनो आधा केजि 500 ग्राम बिदि जायो आरो मोनसे बे बस्था बायदियाव बस्था बायदि लामैखौ बेफोरनि बेसेना माने दावखोलाय खमायलाय जाबाय थायो दायो माने बारा दाम जाथ'वाखैनो दायो एसे खम बबे बबे जायगाथिं बेसेबां दाम एसे खिथाहरदो लांनानै फानहैलाबायनोसै आङो ट्राकआव एसे दामा बाराबा कमेन्टआव खिथाहर लोगोफोर नोंथांमोना जोंहाना बांसिन स्क्रिप्टसो बानायनाय जादों आरोना लोगोफोर माने बिदि मेचिनाव होनाय जायाखैमोन नालाय बांसिनानो बारा गथ'वाखैमोन आथाया हानायानो बारा बावखायाखैना खुसेर बिदै फेरेदनाय बायदिसो नानानै दाब्ला खालामलायनांगौ आरो बेखौ दाब्ला खालामखांबाथाय आरो आगर खालामनांगौ आखाइखौ होनायलाय खनसे आखाइयाबो दाब्ला जागोन ना गलमालनि बायदि अबे इयो मटरनिबो बानायगोनलै सोरबा सोरबा ना फिथा लागायनानै लोगोफोर नाखांबाय आरोना मेचिनाव होखांबाय दायो नै सान्दुङाव फोरानबाय माने बिदि सान्दुङाव फोराननांगौ आरो बिदि फोरानखांबाथाय अदाबाव होयो ओमफ्राय उखुन्दैयाव दुमो जोंना बेखिनियानो बारा बुरजा ओंखाराखै खैथा दंथाय 1 2 3 4 5 6 7 8 9 10 12 13 14 15 16 17 18 19 20थाल' ओंखारदों सेंग्राफ्रा खुसिया जावगासिनो नै खुसिया एकदम मैसो बायदि फुरला फुरलि जालायनाय जावदों बिसोरो वा जावनायफ्रा नायदो ओमफ्राय लाग्राया नै बेहाय दङ लामायाव माबेसे मोनखाय दे बख'नानै देखाय मा मोनदों देब्रा देखाय मासे मानै एम्बु बंला ओमफ्राय खुसिया दं एम्बु बोरमा खिनाय लादों मालफ्रा खुसिया बाथा गोजा माथो खुसिया गिदिरानो गैया खुसिया बाथा गोजा देखायब्रा ओरै हमनानै देखायलाय माखौ एम्बु बंलाखौ दे एम्बु बंलाया गिदिर खेला नायासो जाबाय माथो एम्बु बंलाखौ गोगोमानो एम्बु बंलाया आधा केजि जागोन एम्बु बंलाखौ हरदोलै 50 थाखा जावजोब्बाय नै बेहेर गोजासो दुनियानि बेहाय मैसो गब्रायग्रासोमोन जायगायाथ' नायदो हख्लायबाय फुरला फुरलि जालायदों बा खुसिया जावग्राफ्रा नायदो मैसो बोराय बायदि दंना गैया खुसियालाय लागाव
मोनामसुनांगौरा हाब्रुआव गुदुङाव अबेसो थांदों होमबासो मोनगोन दा गिदिर गिदिर मोनलांखांबायदां मालाय मानसिफ्रा खुसिया लाग्राया नै हाब्रुआनो नाङाखै बेहा ओमफ्राय बेदला मोनसिगोन आरो बेहा दा खर'खौल' हो बेनो लानजाय बिजौखो ओमफ्राय एम्बुनि आसुगुरखो बेनो एम्बु बिगुर एम्बु मेगन हाब्रुसिखौ जावखांजोबब्रा साइडआव गारहरजोब लागाव दे मासे मोनथारनांगौ नोंसोरो दायो लागाव लागाव मोनबायानो नै मासे लोगोफोर नायदो दे थिनदेखायहरब्रा फाग्लाफ्रा मोनमारोसो रायलाय सोदो ओइ फुवान गोजासो देग्लायनि